मैयानिफ्राय जोङो मोनसे निउसखौ जोङो नुनो मोनदों। निउसानो जाहैबाय तामुलपुर थानानि बेन्दोङाव थानाय गसाइगामि गामिनि दैमु सरगारिया सासे सिख्लाखौ बिदिनो लाना खारदो। जों बे निउसखौ नुनो मोनदों। बेजों लोगोसे दैमु सरगारिखौ मा होनगोन एक्स-एन-डि-बि आर्मि होननानै निउसाव फोसावनायखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जोङो एज ए एक्स-एन-डि-बि आर्मि हिसाबै जोङो दुखु मोनदों। मानो होनना बुङोब्ला आंबो मा होनगोन गसाइगामिनिनो। आंनि मुङा बि दौलें। आङो रन्जन दैमारि ग्रुपनि सासे सोद्रोमामोन। दा बे हिसाबै आङो सोमोनांदों निउसखौ नुनानै बोरैहाय दैमु सरगारिया एक्स-एन-डि-बि आर्मिनि जाखो। बेनिखायनो दिनैहाय नोंथांमोनखौ लिंहरनानै जोङो क्लियारलि फिन माने फोसावनो थाखाय जोङो माने नोंथांमोनखौ लिंहरदों। मा होनगोन दैमु सरगारिया कुनु माने एन-डि-बि नङा। बिथाङा माने माबोरैहाय माने गावखौ एन-डि-बि होनना लानानै बा सोरनिबा न'खरनि सिख्लाखौ सिगि सग' खालामनानै माहाबा दैखारलांदों ना मादों जों बेखौ मिथिया। खिन्थु निउसाव नुनानैसो जोङो सोमोनांदो दे माने बिथाङा माने एक्स-एन-डि-बि आर्मिमोन। दा जों दुखु मोनदों एक्स-एन-डि-बि हिसाबै। जों एसेबां बोसोर माने संग्राम खालामनानै फैबाय। दिनैहाय जोंनि माने एक्स-एन-डि-बिनि बा एन-डि-बिनि बेफोरबायदि जोङो बदनामखौ मोनफेराखैमोन। दा बेनिखायनो दिनैहाय जों क्लियार खालामनो थाखाय माने दिनैहाय नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों आरो। जोंथ' माने मा होनगोन सिगांनिफ्रायनो जोङो बिदिनो ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावबायानो दङ जे जोंनि गेजेराव गोबां बेफोरबायदिनो सोरनिबा माने माबाजों गोबां माने एन-डि-बि नङै माने सुबुंफोरा नाम माने बेफोरबायदि दैथायहरदोबो जानो हागौ। दा बेनिखायनो प्रपारलि माने पुलिस प्रखाखनखौ माने भेरिफाइ खालामनो थाखाय जायफोरानोखि हार्डकर एन-डि-बि जेन बिथांमोना माने मा होनगोन सरकारनि जा जोङो मोननांगौ एक्सग्रेसिया जों बेफोरखौ मोननो हायो। दिनैहाय जोङो नुनो मोनदों जे गोबां पाब्लिकफोरासो दिनैहाय सरकारनि जा सुबिदा जे गोबां पाब्लिकफोरासो दिनैहाय सरकारनि जा सुबिदा बा 4 लाख दा बेखौ जोङो मोननायखौ जोङो एसे खोनादो आरो बेफोरबायदि जानानैबो थांदो। दा बेनिखायनो आं दिनैहाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों माने फोसावनो सानो दे दैमु सरगारिया कुनु एन-डि-बि नङा। जे दिनैहाय जोङो दुखु मोनदों जे बियो जोंनि एक्स-एन-डि-बिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। मानो होनबा जोंबो दुखु मोनदों बे खोथाखौ बा बे निउसखौ नुनानै। मानो होनबा जों ओरैनोब्लाबो जोंहा एक्स-एन-डि-बि नंथारगौ एक्स-एन-डि-बिफ्रा ओरैनोब्लाबो जोंहा दुखु दाहायाव गोलैनानै दंखायो। आरो बिनि सायावनो दिनै नंखाय सासे पाब्लिकआ एक्स-एन-डि-बिनि मुं लानानै बिदि हिनजाव लानानै खारनाय बाथ्राया जोंहा बिराद लासिंसिं। जोंनि थाखाय माने बुंनो हायै बा फोरमायनो हायै बे दुखु। दिनै जोंहा एक्स-एन-डि-बिफ्रा गोबाङानो जा दुखु दाहाजोंनो जोङो न'खर संसार जानानै दंखायो। बे हिसाबै जोङो जोंनि आफादखौ लानानै बा जोंनि गुटखौ लानानै बेबायदि गाज्रि मुं मोनोब्ला जोंहा गोसोआव दुखु मोनो। आरो बे दैमु सरगियारिया बियो माब्लाबाबो एन-डि-बि नंखाया। जोंहा बेयाव जोंनि बे एरियायाव साबैसे केडार दङ जों मिथिखायो। आरो जों बे मानसिखौ सिनायानोमोन। आंथ' एक्सुवेलि आं सिनायानो बे मानसिखौ। खिन्थु नुनानै आं आसरित मोनदों। आरो बिनि खाथि खालानियानो दंजोबो जोंहा नै दा देवलें बि देवलें बिसोरनो बिसिनि खाथिनि। गतिके बिहा एक्स-एन-डि-बिनि नाम लानानै बिखौ जाय न'खरा केस होदों बिसोर न'खराखौबो जों एसे दुखु मोनदों। मानो होनबा जोंनिफ्राय एसे सोंस्लुनांगौमोन होनायनि सिगां नंमारगोना नंमारा माब्लानिफ्राय एन-डि-बिखौ सोंनांगौमोन बिसोरो। बिदि डाइरेक्टलि जोंनि एक्स-एन-डि-बि रन्जन दैमारिनि नाम लानानै केस होनायखौ जों
मोजां मोनाखै बा जों दुखु मोनदों। बिनि थाखायनो जों आरो मा फोरमायनो, जाहाथे बेखौनो खावलायो आंनिफ्राय, बेखौनो खावलायहरगोन बे न'खरखौबो, हिनजावसानि न'खरखौबो, जायहा सोरबाया गोसथोनानै खारलांदों, सोरबाया लानानै खारदों, बियो गावसिनि पार्सनेल खोथा, बेयाव जोंनि एक्स एनडिबि माबाखौ लाबोनाङा। मानो होनबा बेफोरो पार्सनेल मेटार। सोरहायाबा गोसथोलायनानै बा गोरोबलायनानै खारलांदों जानो हागौ। बेखौ एक्स एनडिबिखौ बदनाम होनाया बे जोंनि थाखाय मोजां जायाखै। दा न'खरखौ जों बेखौनो, आंनिफ्राय बेखौनो बुंहरो बा जोंनिफ्राय बेखौनो जों एक्स एनडिबिनि जानानै बुंहरो, जाहाथे नंखाय नंला खोथाफोरखौ बेबायदि एक्स एनडिबि मुं लानानै जाहाथे नंखाय फोलानाङा बा नंखाय बेफोरबायदि निउस ससियेल मिडियाफ्राव होनाङा। जोंहा समस्त बर' जाथिनि थाखायबो लासिंसिं जायो जोंहा बे हिनजाव लाना खारनाय, माबा लाना खारनाय। ओंखायनो जाहाथे न'खरा जोंनि एक्स एनडिबिनि जानानै केस होदोंब्लाबो जाहाथे बेखौ बोखांनानै लाफिनो, जोंनिफ्राय बेखौनो आं खावलायहरनाय जायो।